खन्थाइनि मुं नोंखौ लाना सुजुनाय सिमाङा फैमालसो नामा? खन्थाइखौ सुजुदों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आब' मन्जुरि नार्जारि। फैदो दानिया आब'नि खन्थाइखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। नोंखौ लाना सुजुनाय सिमाङा फैमालसो नामा? सान हर सानबाय बायसै आं मोस्रोम जोसि एम्फौ अरसि एसेबां एमब्रा एमब्रा अनबोदोंमोन आं। थरसे अलंबार जानायमोनब्ला आं जोमै जाना सम सम बिरबायगौमोन नोंजों लोगोसे। लैथोनि सिङाव थाना आंलाय नोंनि गोसोनि बोरिखौ बहाथो मिथिनो। जेराव नों आंखौ सिनायथि होआसैबा अननायनि फावथिना सारफावनानै होनायल' आब्रुथि गैला खोमा आंनि सिमांनि मिजिङा। सैथो फोरमायथि बोसोरफ्रा ग्रह नांबाय नोंजों आंनि मोजां मोननायाबो सावनांबाय। बहा मोनगोन आं आंनि जिउनि अननायखौ? महरगिरिनि सान्थौ नांगौब्ला गरिबनि फिसाखौ मानोथो गोरबोआव बज'आमोन? हाथा हामा नोंनि अननाय नोंनि मोजां मोननाय दा खोमसिनिफ्राय खोमसि जालांबाय आंनि आगान। गोरबोनि लुबैनाय हास्थायनायफ्रा सिरि आरो सिरि बिलाइ गोरान बायदि। अननाया मुवा मोनब्लासोमोन गोरबो बिखाया थरसे अलंबारबासोमोन अराय गोजोनखौ नुगौमोन आं दाथ' हायासै माथो। नोंनि गोसोनि जायख्लं आं हाजासे सहायदोंमोन आं नोंजों बुंजानाय नोंजों सोगाबजानाय नोंजों नायख्लेंजानायाव। थेवबो आं जेब्लाबो सहायबोदों। नोंलाय बहा मिन्थिनो गोसोआ खुसिब्लाबो सानस्रिया नङा। नोंलाय बहा साननो जेराव आंहा जेरैबो अलं जेराव आंहा गां गैया। नोंनिनो गोसो बे आंनि गोसोब्लासोमोन आं जेरै गोसो एरै दावदैफोर बायदि बायसि बागसि गोग्लैसि खालामनो मोनगौमोन दाथ' गैयाना। नोंनि बे गोदै रावफोरा दा जिबौ फिथिखमनिसो महर लाबाय। नोंखौ लाना सुजुनाय माखासे सिमांफ्रा हाद्रि बायदि बारजों बुखार जाबाय। गोसोनि सानबोलावरि गोरबोनि मिजिं गासैबो सांग्रेमा बायदि जोंलाय गोमोरलाय रजे जोंलाय गोमोरलाय। आय' जोंलाय गोमोरलाय लेमसोमोन नामा नोंनि बै समनि आंखौ बायदि मुंजों अननाय एदावनाय जंखायनायफोरा। नोंनि सना आंनि बिखा आंनि जिउ बुंनाय सोदोबफ्रानो एरैनो साया गैयै बिफांसोमोन नामा हो रजे? सानाखैमोन आं सोदोबा सोदोबजोंनो सिफाय जायो आरो गोसोआ गोसोजोंनो गेलेजायो। सोदोबा दा उखुम मुदानि जालामासो जाबाय। नोंखौ लाना सुजुनाय सिमाङा फैमालसो जाबाय सना। मेगननि मोदैजोंनो गावखौ दैदेनगोन थेवबो गोरबोनि मिजिङाव हाबखानाय जिलिरा अराय हांमा सोदोबजों थालांगोन सना थालांगोन। नोंखौ लाना सुजुनाय सिमाङा। खन्थाइया एसेनोसै गोजोन्थों।